गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै दायो जोङो दिल्लीयावहाय सफैबाय ओमफ्राय दिल्लीयाव जों मानि थाखाय फैदों आरो सोर सोर फैदों नोंथांमोनहाथ' थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय ओमफ्राय आङो बेखौहाय नेक्स्ट व्लगावसो खिथागोन आरोना जे जोङो दिल्लीयावहाय मा खामानियावहाय फैदों स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थ' बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो स' गाइस भिडिअखौ स्टार्ट खालामनायनि सिगां आं दिनैहाय नोंथांमोननि सिगाङावहाय फंसे बाथ्रा बुंनो होननानै सानदों बेनो जाहैबाय जोंनि बिकिनि लाइनावहाय माखासे आनवान्टेड हेयार जायो स' बेखौहाय जोङो मा नाङिनि थाखाय जोङो रेजर इउज खालामो बा मार्केटाव मोननाय बायदिसिना जों क्रिमखौ इउज खालामो नाथाय बेफोरखौ इउज खालामनायनि जाहोनाव जोंनि स्किनावहाय डार्कनेस रेडनेस बा माखासे इनफेक्शन जानो थाखाय नागिरो मानो होननानै बुङोब्ला बे बिकिनि लाइना एसे सेन्सिटिभ जायो नालाय स्किना बेनि थाखायनो स' आङो गोबाव समनिफ्रायनो बे मोनसे क्रिमखौहाय इउज खालामनानै बिराद मोजां मोनदों बेनो जाहैबाय स्पेसियेलि जोंनि थाखाय बानायनाय बेनो जाहैबाय everteen बिकिनि लाइन हेयर रिमुभार क्रिम स' बेखौहाय इउज खालामनानै बिराद मोजां मोनदों बेयावहाय रेडनेसबो जाया डार्कनेसबो जाया आरो बिराद हाइजेनिक बुस्थुआ मानो होननानै बुङोब्ला आं बेखौहाय माबोरै इउज खालामनांगौ आं दसे उनावहाय नोंथांमोननो बे भिडिअआवनो दिन्थिगोन आरो बेयावहाय दङ चारकल डिटक्स आरो कोजिक एसिड जायनि दारै जोंनि स्किना हेल्दि जानानै थायो आरो बेखौहाय इउज खालामोबा जोंनि स्किना रेडनेस डार्कनेस जेबो बेफोरबायदि जाया ओरैबायदि हाइजेनिकहै थागोन स' बेखौहाय बेयावहाय माखासे टिस्यु मोनफायो स' बेखौहाय दैयावहाय फिसिनानैहाय रिमुभ खालामनांगौ आरोना क्रिमखौहाय 5 मिनिट्स फोननानै दोननांगोन स' 5 मिनिट्सनि उनावहाय वेट टिस्युजों बा बे टिस्यु मोनफानायखौहाय दैयावहाय सोमनानै बेखौहाय हुगारनांगौ स' बिराद इजि नोंथांमोना बिदि साननाङा जे रेजरजोंल' इजि होननानै रेजरखौ इउज खालामनो एसे हेल्दि स्किनबो नांगौ आरो लोगोसे जोंनोथ' डार्कनेस रेडनेस बेफोरखौथ' नाङा नालाय स' गाइस दायो नै आङो आनबक्सिं खालामनानै दिन्थिनोसै everteenनि क्रिम हेयार रिमुभार बिकिनि लाइननिया नैबेबायदि आरोना पेकेजिंआ ओमफ्राय बेयावहाय नोंथांमोना जिहेतु हाइजिनखौ मेनटेन खालामनांगौ बेखायनो नैबे फोनग्राखौ हरफाखादों ओमफ्राय नैबेनो जाहैबाय टावेला जिहेतु जों बेखौहाय दैयावहाय सोमना होबानो बे मोनसे टावेल जागोन आरोना ओमफ्राय नै दायो आं नोंथांमोननो दिन्थिगोन माबोरैहाय जोङो बिकिनि लाइननि क्रिमखौहाय बोरै फोननांगौ हेयार रिमुभ खालामनो थाखाय स' फार्स्टआवहाय फोनबाय नैबे गनजोंहाय बेफोरबायदि ओमफ्राय आखाइजों दांनो नाङा आरोना ओमफ्राय बेखौहाय 5 मिनिट्ससो दोनदो ओमफ्राय दोननानै बा खुरै बा गिलासाव नैबेखौ होनानै होदो ओमफ्राय बेयो मोनसे टावेलनि महर लागोन आरोना ओमफ्राय बेखौ आफ्टार 5 मिनिट्स बे वेट टिस्युजोंहाय बा वेट टावेलजोंहाय बेखौ हुगारदो आरामसे ओमफ्राय हुगारबानो ओरैबायदि दसेनो गैया जागोन हेयारा स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ आंनि बे भिडिअनि डिसक्रिपसनावबो क्रिमनि लिंकखौहाय आं होनानै होनाय दंखायो स' नोंथांमोना माखौथो नेनानै दङ थाबैनो थांनानै पारचेस खालामदो स' गाइस नै दासो 4:30 जादों आरोना ओमफ्राय सिखारबाय ओमफ्राय आङो मिया हराव लिपस्टिक लानानै उन्दुदोंमोन माने आङो लिपस्टिक लानानै उन्दुबा मा जायो मिथिबायना माबाया लिप्सआ मयस्चराइज जानानै थायो ओमफ्राय बे लिपस्टिकआ ड्राइआ नङा आरोना फुरा माबाया क्रिमि लिपस्टिक ओमफ्राय बेखौ लानानै आयौ मेगनानो आं अनलि 3 आवार्सल' उन्दुदों आरोना ओमफ्राय मेगना आंनिया नायलाय बुथबथ' जादों ओमफ्राय दायो आङो दुगैनोसै आरोना आरो नोंथाङाथ' मिथिखाबाय आलासिफोर दङ जोंहानावहा आरो बिसोरबो दुगैनानै रेडि जाथोंसै आंबो दुगैहैनोसै नै दायो जि थन्थर मन्थर सिखारनानै फुजा होनोसै आरोना जिहेतु जों जि खामानिनि थाखाय थांदों बे जाफुंसारनायनि इसोरनियाव एसे आर'ज गाबनोसै एसेल' नङा बहुद स' गाइस नै आं फुजा होखांबाय ओमफ्राय दायो आङो मेकआप खालामहैनोसै देलायहैनोसै आरोना ओमफ्राय सासेया ओंखारखांबावबाय नै मा थांनो नोङो आं बिराद एडभान्स मोजां दोननाय आङो आं ओंखारहैनोसै नै ओमफ्रायहाय जल्दि आङो ट्रलि गिदिरखौसो लानानै पेकिं खालामदोंमोन आरोना ओमफ्राय उनावहाय सानबाय आङो फिसाखौनो लांसै माथो बाव होननानै फिसाखौनो लाबाय आरो नै फार्स्ट टाइम गाखोनानै माबोरै मोनगोन दाहाय खिथानांगोन हले लेट जाबाय जोंना आंनि थाखाय मानो मोनगोन आं थानायाव मोना जागोन नामा बिखाल' जुदों बिखाल एयारपर्ट मोनफैबाय बुंना बुरजा नोंलाय खुलुमनायाव कि मोना जायो भगबान दोङोलै खुलुमनायाव कि मोना जायो एयारपर्ट मोनफैबाय एयारपर्ट मोनफैबाय मा
भगवान शिव बाबा देलायनायावनो जुदि 20 घन्टा एगारहरबा बबे दुनियाव सोलिनांगौ जाखो फाइनेलि जों गोबाव जाबाबो हाफ आवारल'सै मोनफैबाय आरोना माने आं लावदुमनि गस्ला गाननायखाय आंखौ लावदुम बायसा नुदों नायलाय आं मिनिनानै थैनोसै मोजां ना नार्भास बा बिदि मोजां थांदोंहाय नोंखौ जों थांगासिनो मालाय फार्स्ट टाइम गाखोनो मोननायावनो विंडो सीटखौ मोनबावैसो मालाय सोलायना क्योंकि यात्रा के दौरान अपने स्थान से हिल जाने की संभावना होती है कुर्सी की पेटी बांध लें कुर्सी सीधी रखें ट्रे टेबल विंडो शेड खुले रखें विमान के द्वार बंद करने पर सभी पोर्टेबल इलेक्ट्रॉनिक उपकरण और मोबाइल फोन्स को बंद कर लें या फ्लाइट मोड में रख लें मदिरा का सेवन करना और धूम्रपान करना वर्जित है सभी एयर एशिया इंडिया गाइस जोङो मानि थाखाय थांगोन दानो खिथाथ'आ आरोना उनाव मोनहैखांबासो खामानिया जागोन ना जाया मिथिया साक्सेसफुल आइ होप साक्सेस जायो आं मोजां खालामनो रोङो खालामनानै रोङा साराङै थांसै गोजाङो बेनि थाखायनो आङो माने जेबो लाबोआखैमोन ओमफ्राय आखाइ गुसुं गानदोंमोन ना ओमफ्राय आखाइ गुसुंखाय आङो लावदुमनिखौनो लाबोबाय नै लावदुमनि ब्लेजारखौ मानसिया थाङाबा ब्लेजारा थांफानांगौ होनदों ओमफ्राय बेखौ आङो बिदि जोमना लानोसै आरोना दा एसियाव गोजांगोन ना दोनथ'बाय नामा जाबाय थांसै जों दायो बिरनोसै मिथिगौदों सोरायखांखो change? No, I don't have No change. change. 50? 50 rupees. Wait. Kita udah hai? Yeah, I have a lid. No, slow down. 50 down. 20 taka setengah. I have only 20. Okay, sir. Change sakit ya, hai. Kasut besar. Ja, bisa aja. Ukiring na? Ja. Ang gusto terman deh hai. Harus kangen. Gak penting sih kesitu. Kalau nang destis nang ada lena ada. Yeah. Thank you so much, sir. Let's Nih. आं दिनै बिराद गिदोंमोन गाइस मानो होनना बुंबा वेदारा एसे गाज्रि जादोंमोन नालाय दा मावबाय थादोंमोन आरोना बेनि थाखाय ना आंबो एसे गिदोंमोन थेवबो जेबो सानाखै आंखौ मानो गिहोबाय थायो जानाय गिबाय थादों इयो मासि गिबाय आं गडफ्राव आं दाख्लैनि एक्सिडेन्ट जानायखौल' गोसोखांबाय थादों इखौथ' गोसोआव आंबो फैदों नेपालनिया आं बिदि सानदों ओमफ्राय आयौ आंहालाय दिनैनो सेस जामारसिगोन नामाब्रा होननानै सानदोंब्रा सानखायोहाय जानांगौ आंहा माबा महाशिबरात्रिनि फुजा होबोखादो थैनाय नङा दे होननानै सानबाय रन्जुखौ सोंदो रन्जु मादि मोनदो फार्स्ट टाइम गाखोनानै नों फार्स्ट टाइम गाखोनायावनो बाङाय मावदो दिनै बांसिन बेसोरा जेनेबा बेसोरा ओरै जाबाय आव होनदो इयो आयौ खोनाखैबा आव होनदो आव माने स्रिं मोनोना फार्स्ट होबोबा आं थांग्रोनोसै दे सोरबा सेंग्रानो फैदोलै मिथियालाहाय मानो खिथानो आं नोंसोरनो सोर सेंग्राजों खिथाना होगोन र' नोंखौ खिथा जाया नायनो मोजां एफा नायनो मोजां खिथा जाया
भिडिअ लादो नै फट' लादो फट' खेबग्राया फट' खेबग्राया जाबाय एबार आं खेबजानोसै नायनो मानो होनदो फट' कसरी डेन्जरเป็นผมขับไปहाँ चलो बोटेलेन टू दिल्ली सोब्रा लावदुमनि गस्ला गानना आं गावखौनो लावदुम मोनबाय थादोंलै ओइ बिबारा जा मोजां नै बेहाय जोंहा माबा लिफाबो जाया बड'लेण्ड गेस्ट हाउसनियानो सारा बानायना होबासो नायहरदो जाला मा जाबावनांगौ जाखो थर्ड फ्लोर अ सिगां जों थानायावनो थासै खुन्था हरखादो माथो ओंखाम जागोन होननानै बावगारदों दासो मोनफैबाय ने दसे रेस्ट लाथ'नोसै आयौ सान्दुंबा स' गाइस नै जोङो रेस्ट लाबाय थायासै टाइमखौ ओरैनो वेस्ट खालामला आरोना ओमफ्राय जोङो डाइरेक्ट दायो थांसै आङो हेयार रिफिलिं खालामनांगौ नालाय स' बेयावहाय थांनोसै स' नोंथांमोना आंनि हिन्दी चेनेल ब्लगावहाय नुनो मोनगोन आरोना जा आं ब्लगिंखौ हिन्दीयाव खालामो बेयावहाय नुनो मोनगोन हेयार रिफिलिंनि बागै नोंथांमोना डिटेल्सखौ मिथिनो लुगैयोबा बेयावहाय नायहैबानो जाबाय स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय लाभ इउ बाय बाय